खुलुमबाय बड'लेण्ड साप्लिटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर देरहासारनाय। नंखाय एसटिनि सार्टिफिकेट लानानै बर'फोरनि ओंखामखौ सेनानै जाग्रा, बर'फोरखौ गाज्रि गाज्रि बुंग्रा सोंखारिग्रा, एसटि नङाग्रा गावखौ एसटि बुंना लानानै एसटि मासियाव एमपिनि बिसायख'थि गेलेनानै देरहासारना बर'फोरनि मोन्थाय एबा ओंखामखौ 10 बोसोर सेनानै जाग्रा नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दाननो हाबाय। एसटि सार्टिफिकेट दानजानायनि उनाव दायो नबकुमार सरनियाया एसटिनि मासियाव बिसायख'थि गेलेनो मोननाय नंला। मख'नो गोनांदि बेबादि बर'फोरनि थाखाय गोजोनथाव हाबाखौ जनकलाल बसुमतारी आरो बिथांनि टीमनि नाजाथाबनायाव मावफुंनो हादों। आसाम गौरब बान्था मोननो हानाय तेनजिं बड'साखौ डिमाकुसि दख'रा एबसुआ बरायहोयो। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि दख'रा एबसुनि सिङाव थानाय खासिबारि गामिनि सिबियारि आबाद खालामगिरि तेनजिं बड'सानो आसाम सरकारनिफ्राय इनभाइरनमेन्ट एन्ड फरेस्टनि सायाव आसाम गौरब बान्था मोननो हानायखौ डिमाकुसि दख'रा एबसुनिफ्राय गोजोननाय फोरमायो। दिनै दख'रा एबसुनिफ्राय आफादगिरि लबराम बर', लोगो आफादगिरि देरसिन मोसाहारि थुनलाइयारि नेहाथारि बाबुल बर' आरो लोगो बुंथिगिरि बकेन बर' बिथांमोननि हानजाया तेनजिं बड'सानि न'आव थांनानै बिथांखौ बरायहोयो आरो बिथांनो साबायखर जासिहोयो। बर' हारिनि गेजेराव गोदान रेकर्ड। खेबसेयावनो गोबां बर'नि फिसाफोरा रायजोनि गोजौ थाखोनि आनजादाव उथ्रिसार जानो हादों। खेबसेयावनो गोबां बर'नि फिसाफोरा UPPL खुंजानाय आनजादाव उथ्रिसार जानो हानानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। सा 39 बर'नि फिसाफोरा UPPL आनजादाव उथ्रिसार जानो हानाया थारैनो गोग्गानाय आरो गोजोननाय लाबोदों हारियाव। खेबसेयावनो बेबादि सा 39 बिजाथिफोरा उथ्रिसार जानो हानाया बर'फोरनि थाखाय गेदेर जाफुंसारनाय। खेबसेयावनो गासै सा 39 बर' फिसाफोरा उथ्रिसार जानो हानाया बेनो गिबि। उदालगुरि जिल्लानि फेरगाव खैराबारिनि लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय। गंसे डाम्पारा बेलथायो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव खुनुरोखोम जिउ रैखा मोनो डाम्पार सालायगिरि आरो हेफाजाबगिरिया। AS13AC0873 नंनि डाम्पारा खैराबारि फेरगाव राजा लामाजों डिमाकुसि गिताबारिसिम अन्थाइ लांनो फैदोंमोन। गोबारै खारथाइजों फैनाय डाम्पारा देवागुरि गुरिहाटि पाक्कानि दालांनि रेलिंआव सौग्रावनानै गोथौ जायगायाव गोग्लैलाङो। बे जाथायाव जखम जानाय हेफाजाबगिरिखौ फाहामथाय होनो थाखाय फेरगाव मडेल हस्पिटालाव थिसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।